खारदो रायजोफोर खारदो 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 मोसा फैगौ बे समाव मोसाया गोदोना अफ्लंगोन सोरनिबा समफ्ल अफ्लंगोन सोरनिबा बिबु अफ्लंगोन आरो बिखा बिथै जागोन होननानै बाथ्रा बुंदों बा थामहिनबा रायजो राजाफोरखौ खारनो थाखाय खावलायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्म बिथाङा माबाया मोसाया फैसिगोन बिखा जानो फैगोन गोदना अरनो फैगोन खारदो रायजोफोर खारदो मांबार खारनांसिगौ मोसा फैबाय बिबु जाग्रा मोसा फैदों गोदना अरग्रा माने मोसा फैदों रायजोफोरखौ खारनो थाखाय खावलायदों खारदो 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 रायजोफोर होननानै बुंदों मोसा फैगौ आरो मोसाया सोरनिबा गोदोना अफ्लंगोन बिखा जागोन सोरनिबा समफ्ल सोरनिबा बिबु जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों राकेश ब्रह्म बिथाङा नाथाय मानो खारनो थाखाय खावलायदों राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरखौ मानि थाखाय खारनो थाखाय खावलायदों बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन जे राकेश ब्रह्मआ माखौ लानानै रायजो राजाफोरखौ खारदो खारदो होननानै बाथ्रा बुंथिदों थामहिनबा फोरमायथिदों बेनि सायाव बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन बिथां राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दे सिगांनि सानाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे समाजारि बिजों बे समाजारि बिजोङाव टाइगार इज बेक होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे बाथ्राखौनो लानानै बा बे बाथ्राखौनो रुजुनानै बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव रायजो राजाफोरखौ खारनो थाखाय खावलायदों मानोना टाइगार इज बेक मोसाया फैगासिनो दं मोसा फैयोब्ला बे समाव सोरनिबा गोदोना अफ्लंगोन सोरनिबा बे समाव बिबु जागोन सोरनिबा बिखा जागोन होननानै बिथाङा बाथ्रा बुंथिदों थामहिनबा सिगिदों आरो बेखौ लानानैनो बे समाव बिथाङा बुंथिदों खारदो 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 होननानै रायजो राजाफोरखौ बुंथिदों मानोना बे समाव मोसाया जुदि फैयोब्ला रायजो राजाफोरनि गोबां खहा खालामगोन सोरबा सुबुंखौ गोदोना अफ्लंगोन बिथांमोननि थै सोबगोन बायदिसिना होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बेनि अनगायैबो गोख्रों अजद खालामदों जे हाग्रामा महिलारि बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथाङा समाजारि बिजोङाव खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बिथाङा बुंथिदों जे हानि पाट्टा लेन्ड पाट्टा होगोन होननानै बाथ्रा बुंथिबाय थादों बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बाथ्राखौनो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे थांनाय 17 बोसोराव बे समाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकार बे बिपिएफ सरकारा गसाइगाव ओनसोलाव गासै सा जिनै सुबुंनोल' हानि मोनथायखौ लेन्ड पाट्टाखौ होनो हादों होननानै बाथ्रा बुंथिदों 17 बोसोराव सा 12 सुबुंनोल' बा नखरनोल' बे समाव बिपिएफ सरकारा हानि मोनथायखौ होनो हादों बिपिएफ सरकारा बे समाव लेन्ड पाट्टाखौ होनो हादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों 17 बोसोराव नाथाय बे समाव आरो बेनि अनगायैबो बरमा सार्केलाव बे समाव सानै बा नखरनै सुबुंनोल' हानि मोनथायखौ होनो हादोंमोन 17 बोसोराव नाथाय बे समाव माबोरै बिथांमोना फैबाय थानाय समाव सरकाराव फैयोब्ला पावाराव फैयोब्ला माबायदिहाय बिथांमोना बुंनो हाखौ जे बिथांमोना फैबाय थानाय समाव जुदि सरकाराव फैयोब्ला पावाराव फैयोब्ला माबोरैहाय बिथांमोना लेन्ड पाट्टा बिथांमोना होनो हागोन होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे थांनाय समाव गसाइगाव सार्केलाव बिथांमोना सा 12 जननोल' बा नखरनोल' हानि फोरमानखौ होनो हादों बरमायाव सानै होनो हादों गासै 14टा नखरनोल' बे समाव मोननै सार्केलाव बिथांमोना होनो हादों हानि मोनथायखौ होनो हादों नाथाय बिथांमोना फैबाय थानाय समाव जे बिथांमोना बुंथिदों जे हानि मोनथायखौ गिबिसिनावनो मावगोन नाथाय बे गिबिसिनाव मावगोन बुंनाया बेसेबां सैथो बाथ्रा होनानै गोख्रों अजद होदों बिथां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बिटिआर सरकारनि बानजायनायाव गुबुन समाव हानि मेला खुंनानै मिशन बैसोमुतिनि गेजेरजों गोबां लाख बिटिआरनि रायजो राजाफोरनो हानि मोनथायखौ बे समाव होबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्म बिथाङा दा बेनो आं बेवहाय दिनै गसाइगाव फैनायखायनो आंनि जि माने दाख्लैनि जि जोंनि एसेम्बलि सेसनाव जि माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जि मोनसे रिपर्ट ओंखारदों माने गसाइगावनि रायजो आं दिनै गसाइगाव दंफैयो गसाइगावनि रायजोफोरखौ आं खोनासंनो थिनदों गासैबो बे मिडियानि जि आंनि जि बाइट बेखौ शेयार खालाम बे सैथो गसाइगावआव थांनाय 17 बोसोराव
14टा फेमिलिनो मात्र हाग्रामाया पाट्टा लेन्ड होदों 14टा only 1/4 आरो बेबायदि बरमा जोंनि बरमा जि सार्कोल बे सार्कोलाव only 2 सानैनोल' 17 बोसोराव माने पाट्टा होदों बेनिफ्राय सानदो रायजोफोर बेसेबां दिन रायजोनि खामानि मावखो साहा ओनसोलाव थानाय जोंनि बर' रायजो राजा आंनि आइ आफामोना दिनै हानि पाट्टानि थाखाय बेसेबां गोबाव गाबबोखो बेसे दुखु दाला जाबोखो दिनै लाजिनो रोङा बिथांमोना साहा ओनसोलाव थांनाय आंनि आइ आफामोननि खाथियाव थांनानै दिनै हानि पाट्टा होगोन जोंनि सरकार फैबा होगोन होननानै बुङो जाय सरकारानो 17 बोसोर खुंनो सासनाव थानानैबो 14टाल' माने लेन्डनि पाट्टा होदों दिनै जोंनि सरकारा 16,000 माने रायजो राजानो जों गासै सार्कोलाव मिलायनानै दिनै लेन्डनि पाट्टा होदों आरो 2,78,000 माने लेन्ड सेटेलमेन्ट जेरावनोखि फिसालानाव फैनाय बा बिबथैनाव थैनाय मानसि थैनायखौ मानसि थैखांबाय खिन्थु हाया माने अन्यनाव ट्रान्सफार जानांगौ बायनायनि जि लेनदेन बे गासैबो 2,78,000 बे गोरलै बाथ्रा नङा बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि मिशन जे बैसोमुथि आरो मोनसेया जाहैबाय लेन्ड पाट्टा मेला बे मोननै ओरैबायदि हाबाफारि जाय हाबाफारिया दिनै जोंनि बिटिआरआव थानाय जे हानि समस्या अलमस्ट 50% सेट माने जोङो माने बेखौ मावनो हादों होननानै आङो माने गोग्गानानै बुंनो हायो खारनांसिगोन रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजाफोर गासिबो थफ्ला मोनजोबदो गासिबो थालामारि खादो हाबफैगोन नङाबा माबाया मोसाया फैसिगोन बिखा जानो फैगोन गोदना अरनो फैगोन खारदो रायजोफोर खारदो मांबार खारनांसिगौ मोसा फैबाय बिबु जाग्रा मोसा फैदों गोदना अरग्रा माने मोसा फैदों गोजोन्थों दा बेनो आं बेवहाय दिनै गसाइगावआव फैनायखायनो आंनि जि माने दाख्लैनि जि जोंनि एसेम्बलि सिएसनाव जि माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जि मोनसे रिपर्ट ओंखारदों माने गसाइगावनि रायजो आं दिनै गसाइगावआव दंफैयो गसाइगावनि रायजोफोरखौ आं खोनासंनो थिनदों गासैबो बे मिडियानि जि आंनि जि बाइट बेखौ शेयार खालाम बे सैथो गसाइगावआव थांनाय 17 बोसोराव 14टा फेमिलिनो मात्र हाग्रामाया पाट्टा लेन्ड होदों 14टा only 1/4 आरो बेबायदि बरमा जोंनि बरमा जि सार्कोल बे सार्कोलाव only 2 सानैनोल' 17 बोसोराव माने पाट्टा होदों बेनिफ्राय सानदो रायजोफोर बेसेबां दिन रायजोनि खामानि मावखो साहा ओनसोलाव थानाय जोंनि बर' रायजो राजा आंनि आइ आफामोना दिनै हानि पाट्टानि थाखाय बेसेबां गोबाव गाबबोखो बेसे दुखु दाला जाबोखो दिनै लाजिनो रोङा बिथांमोना साहा ओनसोलाव थांनाय आंनि आइ आफामोननि खाथियाव थांनानै दिनै हानि पाट्टा होगोन जोंनि सरकार फैबा होगोन होननानै बुङो जाय सरकारानो 17 बोसोर खुंनो सासनाव थानानैबो 14टाल' माने लेन्डनि पाट्टा होदों दिनै जोंनि सरकारा 16,000 माने रायजो राजानो जों गासै सार्कोलाव मिलायनानै दिनै लेन्डनि पाट्टा होदों आरो 2,78,000 माने लेन्ड सेटेलमेन्ट जेरावनोखि फिसालानाव फैनाय बा बिबथैनाव थैनाय मानसि थैनायखौ मानसि थैखांबाय खिन्थु हाया माने अन्यनाव ट्रान्सफार जानांगौ बायनायनि जि लेनदेन बे गासैबो 2,78,000 बे गोरलै बाथ्रा नङा बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि मिशन जे बैसोमुथि आरो मोनसेया जाहैबाय लेन्ड पाट्टा मेला बे मोननै ओरैबायदि हाबाफारि जाय हाबाफारिया दिनै जोंनि बिटिआरआव थानाय जे हानि समस्या अलमस्ट 50% सेट माने जोङो माने बेखौ मावनो हादों होननानै आङो माने गोग्गानानै बुंनो हायो खारनांसिगोन रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजाफोर गासिबो थफ्ला मोनजोबदो गासिबो थालामारि खादो हाबफैगोन नङाबा माबाया मोसाया फैसिगोन बिखा जानो फैगोन गोदना अरनो फैगोन खारदो रायजोफोर खारदो मांबार खारनांसिगौ मोसा फैबाय बिबु जाग्रा मोसा फैदों गोदना अरग्रा माने मोसा फैदों गोजोन्थों दा बेनो आं बेवहाय दिनै गसाइगावआव फैनायखायनो आंनि जि माने दाख्लैनि जि जोंनि एसेम्बलि सिएसनाव जि माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जि मोनसे रिपर्ट ओंखारदों माने गसाइगावनि रायजो आं दिनै गसाइगावआव दंफैयो गसाइगावनि रायजोफोरखौ आं खोनासंनो थिनदों
गासैबो बे मिडियानि जि आंनि जि बाइट बेखौ शेयार खालाम बे सैथो गसाइगावआव थांनाय 17 बोसोराव 14टा फेमिलिनो मात्र हाग्रामाया पाट्टा लेन्ड होदों 14टा only 1/4 आरो बेबायदि बरमा जोंनि बरमा जि सार्कोल बे सार्कोलाव only 2 सानैनोल' 17 बोसोराव माने पाट्टा होदों बेनिफ्राय सानदो रायजोफोर बेसेबां दिन रायजोनि खामानि मावखो साहा ओनसोलाव थानाय जोंनि बर' रायजो राजा आंनि आइ आफामोना दिनै हानि पाट्टानि थाखाय बेसेबां गोबाव गाबबोखो बेसे दुखु दाला जाबोखो दिनै लाजिनो रोङा बिथांमोना साहा ओनसोलाव थांनाय आंनि आइ आफामोननि खाथियाव थांनानै दिनै हानि पाट्टा होगोन जोंनि सरकार फैबा होगोन होननानै बुङो जाय सरकारानो 17 बोसोर खुंनो सासनाव थानानैबो 14टाल' माने लेन्डनि पाट्टा होदों दिनै जोंनि सरकारा 16,000 माने रायजो राजानो जों गासै सार्कोलाव मिलायनानै दिनै लेन्डनि पाट्टा होदों आरो 2,78,000 माने लेन्ड सेटेलमेन्ट जेरावनोखि फिसालानाव फैनाय बा बिबथैनाव थैनाय मानसि थैनायखौ मानसि थैखांबाय खिन्थु हाया माने अन्यनाव ट्रान्सफार जानांगौ बायनायनि जि लेनदेन बे गासैबो 2,78,000 बे गोरलै बाथ्रा नङा बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि मिशन जे बैसोमुथि आरो मोनसेया जाहैबाय लेन्ड पाट्टा मेला बे मोननै ओरैबायदि हाबाफारि जाय हाबाफारिया दिनै जोंनि बिटिआरआव थानाय जि हानि समस्या अलमस्ट 50% सेट माने जोङो माने बेखौ मावनो हादों होननानै आङो माने गोग्गानानै बुंनो हायो खारनांसिगोन रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजाफोर गासिबो थफ्ला मोनजोबदो गासिबो थाला मारि खादो हाबफैगोन नङाबा माबाया मोसाया फैसिगोन बिखा जानो फैगोन गोदना अरनो फैगोन खारदो रायजोफोर खारदो मांबार खारनांसिगौ मोसा फैबाय बिबु जाग्रा मोसा फैदों गोदना अरग्रा माने मोसा फैदों गोजोन्थों